आरो बे 611टा स्कुलाव आसाम सरकार बिटिआर काउन्सिला टेट एपइन्टमेन्ट इमिडिएटलि होनांगोन होमबासो बर' मिडियामनि स्कुला मजबुत जागोन आरो प्रयोजन जायोब्ला बे मार्जार खालामनो नागिरनाय बे स्कुलाव जबरदस्ति जइन खालामहोनो नागिरनाय आरो फारसेथिं बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचार गासै 23 जनखौ एपइन्टमेन्ट होनाय रस्टार मेनटेन खालामनो होनाय बिनि सायाव जोङो सोमावसारनो जों बाध्य जागोन जोङो आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानखौ जोङो बुंबाय थादों जे बर' मिडियामनि 611टा स्कुला दिनै सिंगल टिचार एलपि स्कुला आरो 0 टिचार सनितपुर बिश्वनाथआव 0 टिचार दङ आरो बे 611टा स्कुलाव आसाम सरकार बिटिआर काउन्सिला टेट एपइन्टमेन्ट इमिडिएटलि होनांगोन होमबासो बर' मिडियामनि स्कुला मजबुत जागोन गुन गोनां सोलोंथाइया फाउन्डेसन लेभेलाव जागोन गुबुन फारसेथिं धेमाजि आरो बरपेटायाव जबरदस्ति बर' मिडियामनि स्कुलखौ मार्जार खालामनो नागिरदों भाइरास गिबि मन्थ्रि बिथांनि चेयारमेनशिपआव लिरनाय दङ दि 2 बोसोरनि थाखाय बर' मिडियाम स्कुला मार्ज जाया दा सोरनि बेयाव षड़यन्त्र कनस्पिरेसि सोलिदों बे बाथ्राखौनो लानानै जों कुइसन खालामदों आरो प्रयोजन जायोब्ला बे मार्जार खालामनो नागिरनाय बे स्कुलाव जबरदस्ति जइन खालामहोनो नागिरनाय आरो फारसेथिं बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचार गासै 23 जनखौ एपइन्टमेन्ट होनाय रस्टार मेनटेन खालामनो होनाय बिनि सायाव जोङो सोमावसारनो जों बाध्य जागोन जों आसाम सरकारखौ नारसिनदों आरो बिथांमोना सलुसनखौ होनांगौ आरो सलुसनखौ जुदि मोनाब्ला जोङो बिनि थाखाय सोमावसारनो जोङो मालाबाबो जिरायनानै थानाय नङा दा गासै बर' माहारिनि सुबुंफोरा बर' हारिनि हारि अनफावरि व्यक्तिफोरखौ आं खावलायदों जे गावजों गाव सोंखारिलायबाय थायाबासिनो जोङो सरकारखौ खामानि मावहोनो थाखाय जोङो बाध्य खालामनांगोन सरकारा रावनिबो नङा सरकारा जाय लेभेलाव जि लेभेलाव सरकारखौ जोङो प्रेसार होनो हायो पलिटिकेलि ससियेलि आरो गणतान्त्रिक डेम'क्रेटिकेलि सरकारा मावनो बाध्य जागोन दा बेखायनो नेनानै थानायनि सम गैया परिबेसाव सावरायगोन परिबेसाव प्रेसार होगोन आरो जुदि परिबेसाव समाधान जायाब्ला गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों आवाज दैखांगोन गोजोन्थों